बयखौबो बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङैनो सालाम बावहरदों एबा खुलुमहरदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे रादाब क्लिप लानानै फैदों आरो बे रादाब क्लिपआ नोंथांनि गोबां सोंनायनि फिननायफोरखौ होनानै थांगोन एबा होगोन। अनजाग्रा नायगिरिफोर बै रादाब क्लिपखौ दिन्थिनायनि सिगाङावनो नोंथांमोननो माखासे सोंलुखौ लानानै फैनो नागिरदों आरो बे सोंलुनि फिननायखौनो नोंथांमोना बे रादाबाव मोनहैगोन। अनजाग्रा नायगिरिफोर दिनै बे रादाब क्लिपआ ओरैबायदि मोनसे रादाब क्लिप जेरावहाय दिनै BJP सरकारनि बाथ्राखौ बुंदों आरो BJP सरकारनि समावनो गोबां ख्रिस्टियानफोरा बांगासिनो दङ होननानै बुंदों। दा बेवहाय नोंथांमोना जोबजासिम नायगोन आरो बाथ्राफोरखौ मोजाङै बुजिहैगोन। दा बाथ्राया जाहैबाय आं सोंलुखौ लाबोनो नागिरदों जाहैबाय जि सोंलुनि फिननाया बे रादाबाव दङ, बे रादाब क्लिपआव दङ। गोबां सोमोनांथावै नोंथांमोना मोननो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर गोबां समाव जों आर'ज खालामो नङा होमब्ला? गोबां समावनो जों आर'ज खालामो आरो आर'ज खालामनाया जाहैबाय जोंनो लागै जोंनि आत्माखौ गोगोम खालामनायनि थाखाय, जोंनि जिउखौ मोजां खालामनायनि थाखाय, इसोरजों रायज्लायनायनि थाखाय। मानोना आर'जआ जोंनि हां। अनजाग्राफोर जों आर'ज खालामो, नाथाय गोबां मानसिफोर, गोबां फोथायारिफोर दङ जायफोरहा आर'जनि सायाव गोबां डाउटफोर दङ, गोनो गोथो दङ आरो बे गोनो गोथोआनो जादों जाहैबाय आंनि बिनायनि फिननायखौ आं मोनदोंना मोनाखै। गोबांफोरहा गोनो गोथो जायो। गोबांफोरा बेबायदि सोंलुफोरखौ खालामो जे जों आर'ज खालामनाया जादोंना जायाखै, आं मोनदोंना मोनाखै, गोबां सोंलुफोर फैयो। नाथाय अनजाग्राफोर दिनैनि बे भिडिअ क्लिपआव, रादाब क्लिपआव नोंथांमोना मिथिनो हागोन नोंथांनि आर'ज खालामनाया एरैनो थाङाखै। नोंथांनि आर'ज खालामनाया खामानि मावगासिनो दङ, नोंथांनि आर'जआ खामानि होगासिनो दङ, नोंथांनि आर'जनि फिननाय फैगासिनो दङ। नोंथांमोना बे रादाबनि गेजेरजों मिथिगोन। दा बेवहाय अनजाग्राफोर नोंथांमोना रादाब क्लिपखौ नायग्रोदो, बिनि उनाव आङो जोबनाय फारसे माखासे बाथ्राफोरखौ फिन नोंथांमोननो एक्सप्लेन खालामहैबावगोन। दा बेवहाय नोंथांमोना बे रादाब क्लिपखौ नायग्रोदो आरो नोंथांमोना थारैनो बुजि मोनगोन दि जे थारैनो जोंनि आर'जनि फिननाया फैगासिनो दङ, आर'ज खालामनायनि खामानिया जागासिनो दङ आरो मा जागासिनो दङ बेखौ नोंथांमोना बेयाव मिथिगोन। बेवहाय नायदो। ধৰ্মান্তৰকৰণৰ বিৰুদ্ধে সদা সৰব জনজাতীয় সুৰক্ষা মঞ্চই আকৌ এবাৰ উদঙাই দিছে বাস্তৱ সত্য। RSSৰ বিবিধ সংগঠনটোৱেই কোনো লোকঢাক নোহোৱাকৈ কৈছে BJPৰ দিনতে অসমত বাঢ়িছে গীৰ্জাৰ সংখ্যা। যে BJP চৰকাৰৰ দিনতে একচুৱেলি গীৰ্জাঘৰৰ সংখ্যাটো বাঢ়িছে, যিটো এটা নিৰ্ঘাত সত্য। গতিকে সেই কথাটো আমি নিশ্চয় চিন্তা কৰিব। এই সত্যত ভৰ দিয়েই জনজাতি সুৰক্ষা মঞ্চই আকৌ এবাৰ কৈছে ধৰ্মান্তকৰণক লৈ চলা নেক্সাছৰ কথা। There is a nexus, big network working behind this. আপুনি যদি ইণ্ডিভিজুৱেলি আহে তেনেহ'লে মই ডেটা আপোনাক দিম। এই মুহূৰ্তত ক'ত কোনটো ডায়াচিছৰ পৰা ক'ত মানুহ বহি আছে, কি ধৰণে প্ৰত্যেকখন গাঁৱত এখন স্কুল খোলাৰ নামত প্ৰথমে স্কুল খুলিব, বিনা পইচাত এডমিশ্যন দিয়াব, ফিজ দিব নোৱাৰিলে ক'ব ছানডে প্ৰেয়াৰ্ছত আহিব। ছানডে প্ৰেয়াৰ্ছত অহাৰ পাছত আপুনি যদি নেক্সট প্ৰেয়াৰ্ছটো আহে, ইয়ৰ ফিজ উইল বি লেভিড and your son will be given this kind of scholarship. So like that, our poor people are getting trapped in. প্ৰতিকাৰ বিচাৰি চলাই থকা যুঁজখনৰ এটা উদাহৰণ দিছে RSSৰ বিবিধ সংগঠনটোৱে। কৈছে ধেমাজিত 65ৰ পৰা 275 পালেগৈ গীৰ্জাৰ সংখ্যা। ইণ্ডিজিনিয়াছ আছে, ভূমিপুত্ৰ আছে, তেখেতসকলক ধৰ্মীয় সংখ্যালঘুলৈ পৰিণত কৰিছে। আৰু অসমৰো অৱস্থাটো খুব এটা ভাল নহয়। আপোনালোকে নিশ্চয় মন কৰিছে কাৰ্বি সমাজ হওক, বড়ো সমাজ হওক, এতিয়া শেষত আমাৰ মিচিং সমাজত মই বাৰে বাৰে কৈ আছোঁ, যোৱা বছৰো মই কৈছিলোঁ ধেমাজিৰ নিচিনা এটা স্থানত 2023 চনত মাত্ৰ 65খন গীৰ্জাঘৰ আছিল আৰু 2024-25 আহো মানে 275তকৈ অধিক গীৰ্জাঘৰ বৃদ্ধি হৈছে। গতিকে এইটো এটা 275+ আমি এতিয়া পাইছোঁ। এই যে কেতিয়াবা মাজুলীৰ, কেতিয়াবা ধেমাজিৰ, কেতিয়াবা পলাশবাৰীৰ পৰা ধৰ্মান্তকৰণৰ ভয়াৱহতাৰ বাতৰি আহে, সেই সংখ্যা কমা নাই। ধৰ্মান্তকৰণ চলি আছিল, চলি আছে। ইয়াৰ প্ৰতিকাৰ জনজাতি সুৰক্ষা মঞ্চৰ মতে এটাই, ধৰ্মান্তৰিত জনজাতিক ডিলিষ্টিং কৰা। আমাৰ এটাই উদ্দেশ্য জনজাতি সুৰক্ষা মঞ্চৰ, সেইটো হৈছে ডিলিষ্টিং। কনভাৰ্টেড যিবিলাক ST আছে সেইটোক ডিলিষ্ট কৰিব লাগে। তেখেতসকলক সংৰক্ষণৰ যি সুবিধা আছে সেই সুবিধাটো দিব নালাগে। তেখেতসকলে যি জনগোষ্ঠীৰ মানুহ সেই জনগোষ্ঠীৰ মানুহ হৈ থাকিব। যেনে বিনোদ কুম্বাং মিচিং জনগোষ্ঠীৰ মানুহ, মিচিং জনগোষ্ঠী ST কেটেগৰীৰ ভিতৰত পৰে। মই যদি খ্ৰীষ্টান হৈ যাওঁ তেনেহ'লে মই মাইনৰিটিৰ অধিকাৰটোহে মই পাম। যিবিলাক সাংবিধানিক সংৰক্ষণৰ ব্যৱস্থা আছে সেইটো মই পাম। কিন্তু মই মিচিং হৈ থাকিম, কিন্তু মই মিচিং কি হ'ম? মাইনৰিটি হ'ম। মই মিচিং ST নহ'ম। সেই ডিমাণ্ডটোকে আমি কৰি আছোঁ। আকৌ এবাৰ জনজাতি সুৰক্ষা মঞ্চৰ উত্তৰ পূবৰ আহ্বায়ক বিনোদ কুম্বাঙে কৈছে ধৰ্মান্তৰিত ব্যক্তিয়ে এৰিব লাগিব জনজাতীয় মৰ্যাদা। যিসকলে কনভাৰ্ট হৈছে
আইদাৰ তেখেতসকলে মাইনৰিটি হওক নহ'লে তেখেতসকলে ST হওক একেখন সংবিধানৰ তলত আপুনি দুখন সংৰক্ষণৰ ব্যৱস্থা লোৱাটো নৈতিকভাৱে আমি ভাবোঁ এইটো ভুল গতিকে তেখেতসকলে যদি খ্ৰীষ্টিয়ান ইচ্ছাকৃতভাৱে হৈছে আমি খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্মৰ বিৰোধী নহয় বা মুছলিম ধৰ্মৰ বিৰোধী নহয় যিকোনো ধৰ্মৰে আমি বিৰোধী নহয় আমাৰ কথাটো হৈছে কি আপুনি যদি মাইনৰিটি ধৰ্মটো গ্ৰহণ কৰিছে আপুনি তাৰে যি সা সুবিধা আছে সেইটো গ্ৰহণ কৰক আৰু যদি আপুনি এইটো গ্ৰহণ কৰিব বিচাৰে তেনেহ'লে আপুনি সেই যিটো ট্ৰাইবেলৰ যিখিনি ক্ৰাইটেৰিয়া আছে তেখেতৰ জীৱনশৈলী তেখেতসকলৰ জন্ম বিবাহ মৃত্যুৰ সময়ত থকা যিটো ৱে অফ লাইফ যিটো কাষ্টমাৰী লছ আছে সেইটো ফ'ল' কৰে বেলেগ আমাৰ একো ক'বলগীয়া একো নাই এই ব্যৱস্থা হ'বলৈ সংশোধন কৰিব লাগিব সংবিধানৰ 342 নম্বৰ অনুচ্ছেদ এই দাবীৰেই অহা 24 মেত জনজাতি সুৰক্ষা মঞ্চৰ জনজাতীয় সাংস্কৃতিক সন্মিলন দিল্লীৰ লালকিল্লা কপাব 1.5 লক্ষাধিক জনজাতীয় লোকে সমগ্ৰ দেশৰ পৰা জনজাতীয় লোকে অংশ ল'ব এই কাৰ্যসূচীত অসমৰ পৰা 5খন ৰেলেৰে নিজ খৰচেৰে যাব 10,000 জনজাতীয় লোক 24 মেৰ এই জনজাতীয় সাংস্কৃতিক সন্মিলনত উপস্থিত থাকিব গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ জনজাতীয় সুৰক্ষা মঞ্চৰ বিশ্বাস আহি থকা দিনত অৰুণাচল প্ৰদেশৰ আফ্ৰা 1978ৰ দৰে ধৰ্মান্তকৰণ বিৰোধী আইন আহিব অসমলৈ লগতে সংগঠনটোৰ বিশ্বাস আহি থকা দিনত ধৰ্মান্তৰিতৰ নাম কৰ্তন হ'ব জনজাতীয় তালিকাৰ পৰা এতিয়ালৈকে চৰকাৰে সেইটো আইন মানে তেতিয়ালৈকে আমি ফিল্ডত গৈ পিনি এই কামটো কৰাত অলপ অসুবিধা আছে আৰু চৰকাৰে নিশ্চয় ইয়াৰ ওপৰত ইনিচিয়েটিভ ল'ব ইয়াৰ ইনডিৰেক্টলি যেনেকৈ হিলিং এক্ট আহি গ'ল আমাৰ ইয়াতে আৰু আফ্ৰা 1978 অৰুণাচলত যিটো ইলেক্ট হৈছে যিটো মানে বাইলছ বা লছ বনাই আছে ঠিক তেনেকৈ আমি বিচাৰোঁ অসমতো এনেকুৱা এটা হওক য'ত আমি গম পাওঁ আপুনি কোৱাৰ দৰে য'ত এইটো হৈছে যদি বলপূৰ্বক হৈছে বা মানুহক ঠগি মেলি হৈছে সেইবিলাক যাতে আমি টেকল কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে অসম চৰকাৰে সেইটো কৰিব পাৰে আমি অনাগত সময়ত তেখেতসকলক এইটো অৱগত কৰিম फ्रेज जालद अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना थारैनो गोसो होनानै खोनासंबाय गोसो होनानै नायबाय जानांगौ जे बेयाव जाय बुंथिगिरि जाय बिथाङा जाय गेदेमाया बाथ्रा बुंगासिनो दङ बिथाङा जादों जाहैबाय जनजाति सुरक्षा मन्चनि सासे दैदेनगिरि आरो बिथाङा रिपर्ट होगासिनो दङ जे BJP सरकारनि समाव जोंनि आसामाव गोबां ख्रिस्टियानफोरा बांगासिनो दङ गोबां मण्डलिफोर जागासिनो दङ होननानै बिथाङा फोरमान होदों बिथाङा बाथ्राखौ बुंदों आरो बिथांनि बुंनाया जे नंखाय बे नङा बिथांनि बुंनाया सैथो जागोन अनजाग्रा नायगिरिफोर बिथांनि रिपर्ट बायदिब्ला 2020 नि सिगाङाव 65 ल मण्डली धेमाजियाव दङमोन होननानै बिथाङा बुंदों 65 only 65 ल मण्डलीया धेमाजियाव दङमोन नाथाय दायो 275 निबो गोजौआव 275 चार्चेस जाबाय होननानै बिथाङा रिपर्टखौ होदों अनजाग्राफोर मोजांनि बाथ्रा नंगौना नङा गोजोननायनि बाथ्रा नंगौना नङा बे जाहैबाय नोंथांनि आरजनि फिथाइ जोंनि आरजनि फिथाइ जेरावहाय इसोरा खामानि मावदों आरो गावनि रायजोखौ बांहोदों गोबां मानसिफोरा इसोरनि फारसे फैदों सैथो इसोरखौ खुलुमदों नङा होमब्ला जों बेखौ बे रिपर्टनि गेजेरजों मिथिनो हादों बे रिपर्टखौ नोंथाङा बुंनाय आं बुंनाय सोरबाया बुंनाय बाथ्रा नङा बे जाहैबाय जनजाति सुरक्षा मन्चनि बुंनाय बाथ्रा दा गोबां जायगाफोरावनो आरो बेजोंनो लोगोसेनो बिथांमोना गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंदों आरो बेफोर बाथ्राफोरखौ आं बुंनो नागिराखै नाथाय आङो बे भिडिअ क्लिपखौ लाबोनायनि जाहोना बेसो जे जों साफ्रोमबो आरज खालामनो बानो नाङा आरज खालामनो थाखाय बावनो नाङा मानोना नोंथांनि आरज खालामनायनि थाखाय दिनै बेबायदि खामानिफोरा जागासिनो दङ दिनै गोबां जायगायावनो जिसु ख्रिस्टखौ नाजावगासिनो दङ जिसु ख्रिस्टआ गोबां जायगायावनो गावनो खामानि मावगासिनो दङ मिथिंगानि गेजेरजों बबेबा समयसानि गेजेरजों बबेबा जेंनानि गेजेरजों माबा मोनसे प्रब्लेम्सनि गेजेरजों जिसु ख्रिस्टआ गावनो खामानिखौ गोबां जायगाफोराव मावगासिनो दं दा बेनिखाय माब्लाबाबो आरज खालामनो बानो नाङा मेंनो नाङा अनजाग्राफोर दिनै जोङो बे रादाब क्लिपनि गेजेरजों मिथिनो हादों जे खामानि जादों गोबां जायगायावनो जिसु ख्रिस्टखौ नाजावदों दा बेनिखाय गोबां रंजाथाव बाथ्रा अनजाग्राफोर रंजाथाव बाथ्रा बेनिखायनो आरज खालामनो बानो नाङा बावनो नाङा उन्दुनायनि सिगाङाव गासै रायजो राजाफोरनि थाखाय साफ्रोमबो सुबुंनि थाखाय आरज गाब जेन सानसे बयबो जिसु ख्रिस्टखौ फोथायो जे सानसे बयबो जिसु ख्रिस्टखौ नाजावनो हायो बेनि थाखाय जों लागारबो आरज खालामनाया जोंनि बिबान अनजाग्राफोर नोंथाङा सैथोखौ मिथिबाय आं सैथोखौ मिथिबाय जों बयबो सैथोखौ मोनबाय दा बिनिखाय जेन गुबुनाबो जिसु ख्रिस्टखौ मिथिथों बिनि थाखाय
जोङो न'आव थानानै आर'ज खालामनो हायो, गिर्जायाव थानानै आर'ज खालामनो हायो, बबेबा बेरायनाय समाव आर'ज खालामनो हायो, बबेबा जिरायनाय समाव आर'ज खालामनो हायो। दा बिनि थाखाय आर'ज खालामनायखौ बानो नाङा। साफ्रोमबो सुबुंनि थाखाय आर'ज खालाम। पौला बुंदोंमोन अनजाग्राफोर जे बे बासायजानायखौ मोननानै आं माबायदि सिरि सिरि थानो होननानै। दा जोंबो बेबायदिनो जानो नांगोन। जों माबायदि सिरि सिरि थानो बे बासायजानायखौ मोननानै, बे रंजानायखौ मोननानै माबोरै सिरि सिरि थानो? जोंबो बेनिखायनो हाल्ला खालामनांगौ आरो बे हाल्ला खालामनाया जाहैबाय आर'जनि गेजेरजों। येस अनजाग्राफोर, आर'जनि गेजेरजों जों लागारबो आर'ज खालामनांगौ। दिनै नोंथांमोना रोखायै मिथिनो हादों जे धेमाजियाव 2000नि आवगायाव 65ल' चार्च दङमोन, नाथाय दायो 275 चार्चेस जाबाय होननानै फोरमान होदों। थेवब्ला अनजाग्राफोर, नोंथांनि पार्सनेल प्रेयारनि समाव आर'ज खालामनो दाबाव। दिनैनि थाखाय बेसेनोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे भिडिअखौ मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो। थेंक इउ।